दाबो जाला बिसोरना Hi लोगोफोर खुलुमबाय good morning and happy new year to all of you so लोगोफोर गोदान बोसोरनि नोंथांमोनखौ गासैखौबो गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय आंनिफ्राय लोगोसे जोंनि गासै टीमनिफ्राय आसा खालामो गोदान बोसोरा मोजाङै थांथो लोगोसे नोंथांमोननि गासै सिमांफोरा जाहाथे जाफुङो बेखौनो आसा खालामो so जों दा नै थांनो ओंखारदों लोगोफोरा गासैबो हिरिम्बा बाथौ मन्दिराव एसे बेरायना फैनि लोगोसे आफा बोराइ बाथौनि बोर लाना फैनि जाहाथे गोदान बोसोरा मोजाङै थाङो जोंनि थाखाय जाहाथे जोंनि सिमांफोरा जाफुङो 2024 जाहाथे मोजाङै थाङो बिनि थाखाय स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय लोगोसे सोरबाफोर गोदानबा आंनि चेनेलाव अननानै साबस्क्राइब खालामना स' बिदिब्ला थुदो लोगोफोर दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो लोगोफोर गासिबो ओंखारबाय थांनो लाजिसे हनै सासेया खारबाय लाजिना खारबाय चलो गाइस लेट्स गो माबाया गणेश गाखोनायखौनो आइदै लोगोफोर साथाम गाखोफोदो दा सासेया खान्थालजों गाखोगोन सासेया गावलाया दाब्लिया सलायदों डेन्जारलै दाब्लिया जेरावबो आखा दा दाब्लिया सलायदों ओमफ्राय दा सोलायनोसै सानैल' गाखोगोन जोङो साथाम गाखोआ लोगोफोर फाइनेलि सफैबाय हिरिम्बा बाथौ मन्दिर जा मानसि लोगोफोर बिराद मानसि फैदों आरो दिनै 1 जानुवारिनि बिराद मानसि आं नोंथांमोननो दा दिन्थिगोन ओमफ्राय नै साबस्क्राइबारबो लोगो मोनबाय जोंहा अबेनि होनदोंमोन फंबाया आङो माबानि मा होनो सनितपुरनिसै आङो राङापारानि ओमफ्राय बेहायनो खाथियाव आदानाव दंफैयो आरोना बे आदानाव मानो थाफैनायखाय दिनै बोसोर गोदाननि होननानैबो माने खुलुमना फैनोसै होननानै फैबाय मोजाङानो नोंसिनि भिडिअखौ नायबाय थायो आं बिराद मोजां नाङो थेंक इउ आरो इथिंजाय माबा दं ना मा होनो दाब्लि नायनो मोजां मोनो ओमफ्राय माने नोंसोरखौ नुगोरनानै नंगौना नङा सानदोंमोन आं ओमफ्य माने नंगौदां खाथियाव फैना नायथारनानै नंगौदां होननानै माने नायबाय आरो ओमफ्राय फट'बो लाबाय मोजाङानो दे हेपि निउ इयार हा हेपि निउ इयार लोगोफोर जों सिङाव फैबाय दा ओमफ्राय खुलुमहैनोसै सिङाव नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ बिराद मानसि फैदों लोगोफोर बिराद मानसि जादों फैलायल' सेलफि होनबालाय Manjan Onil Ready
लोगोफोर जोंना जोब्बाय खामानिया खुलुमनाया दा दसे थानोसै दा दसे बेरायनोसै दे फै खुलुमबाय मैया जोंहा गासिबो जमा फैदो फिसाज्ला बिमा लोगो गासिबो जमा फैदों लोगोफोर दसे जिरायबाय सिंनिफ्राय ओंखारबाय जोङो दा जिरायना दोङो दसे जा मानसि जादोंमोन दिनै दा एसे खमायबाय मानोना टाइम जाबाय नालाय बेलासिनि जाबावगोन आरो दा आरायथा जाबाय बेलासिनि मानसि जाबावगोन ओमफ्राय दा बेलासे औ मानसि जाबावगोन दा जों थांसै दसे थानानै अबाव थांनाय जायो मिन्थिया बाट नोंथांमोननो दिन्थिलांगोन अबाव थांनाय जायो शेयार खालामजोबगोन गासिखौबो बिथिंबो फट' आयु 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 फट'ग्राफार बापरे बिबा पसा हामगोन नोंनाय सं बापरे बंगजा पजिशननिफ्राय माने बायाखै आरो इयो पजिशनाव एकदम कमान एक्शन हिरो লাগিছে माल লাগিছে आइटेम माल লাগিছে र नैया खान्थालजों बावलाजों रिल बानायगासिनो दाबो जाला बिसोरना जानायानो जायाखै थांसै जोङो नेनो हाला आरो लास्ट लोगोफोरनिया साहा लोंबाय जोंहा मन्दिर सिंनिफ्राय ओंखारबोबाय दा थांसै दसे थानानै गासिबो दं बानायनो गोसो गैया मा लाबोखो केक Oh shit. लोगोफोर न'आव थांसै दा मोनाबाय 4टा जानोसै जाया होननायावनो गासिबो जानोसै जागोन नामा जाला को जाला आलु गोसा हा लोगोफोर थांगासिनो गरेस्वर दाब्लियाव सालायदों बिमाजोंल' गाखोनो मोजां मोनो आङो लोगोफोर हाय वेलकाम टु माय चेनेल लोगोफोरनिया गरेस्वर मोनफैबाय दा जों रेस्टुरेन्टाव हाबनोसै आइ रेस्टुरेन्ट मा जायो मिथिला बिसोरो स' दा जों थांसै पैसा दियाइसा कट माथो मालाय बुङाखै ना Yo mobile saya tukang bisa. लोगोफोर माने दिनै हमजादों बिसोरो हेलमेट मानि गैयामोन आरो सासेना सासेना हेलमेट दं सासेना गैया ओमफ्राय फैसा लाखिजादों बिसोरो जोंना हेलमेट दंखायोमोन सानैनाबो ओंखायनो जोङो हमजादों आरो नेम जादे बाहेरनि भिउखौ नायनो हागोन माने बेयावबो जाजायो सिङावबो दं जायगा लोगोफोर जानोसै दे itu monetization na hono channel to monetization hol কেতিয়া স্কুলে খুলিব ন আৰু কালিৰ পৰা কালি নাই পৰহি কালি ক্লাছ 10 এক্সাম আছে যা ডিউটি আছে আনতে মাত্ৰ যাব মই নাযাওঁ তো ঘৰত যাম কালি কোনটো থম আৰু গুচি যাম लोगोफोर जाखांबाय दा न'आव थांनो ओंखारबाय जोङो माने मोनाबायबो माने मोनामाने खोमसि जाजोब्बाय आरो स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना बोरै मोनखौ अननानै कमेन्ट्स खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे वान्स एगेन हेपि निउ इयार आसा खालामो मोजाङै थांगोन गोदान बोसोरा स' बिदिब्ला लोगोफोर टाटा बाबाय लाभ इउ अल गुड नाइट Bye, good night, happy new year everybody. डाब्लि गुड नाइट bye bye